मोनसे बाखनायथाव खौरां हाग्रामा महिलारिनि खुंनाय बिपिएफ सरकारनि बाखनायथाव हाबाफारि दिनै इंराजि 15 जुन 2026 इं मायथाइयाव थामहिनबा समबार सानाव बडलेण्ड हायुंआरि खुंथाय सरकारा बडलेण्ड मुंख्लंफोरनि नखरनि फोलेरनो अनसुंथाइ चेक रानदों। बिटिसि सरकारनि बानजायनायाव उदालगुरिनि विष्णु राभा भवन नब्लाङाव चेक डिस्ट्रिबिउशन हाबाफारि लानाय जादों। गोबां नखरनि सोद्रोमाफोरा बडलेण्ड सोरजिनो थांनायाव जिउ बावलांबाय। जिउ बावलांनाय बीर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ मान होनायजों लोगोसे मुंख्लं नखरनो राङारि अनसुंथाइ चेक रानदों। दिनै राङारि अनसुंथाइखौ 204 नखरनि सुबुंफोरनो गथायै 5 लाख राङारि अनसुंथाइ बिपिएफ दोलोनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा फैबाय थानाय समाव आरोबाव गासैबो बडलेण्डनि थाखाय मुंख्लं जालांनाय नखरनि सोद्रोमानो राङारि अनसुंथाइ गथायगोन बिपिएफ दोलोनि सरकारा। थारैनो दिनै गोबां मुंख्लं नखरफोरनो गोबां बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा चेक राननानै होनायखौ नुनो मोन्दों। गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला सारखौ धन्यबाद होग्रोनांगोन। जितु बिथाङा मोनसे इलेक्शन समाव खोथा होदोंमोन मुंख्लंफोरखौ जों सन्मान होगोन आरो बेबायदियैनो दिनै जोङो मुंख्लं नखरफोरनो माने 204 परियालनो 5 लाख करै जोङो दिनै चेक राननाय हाबाफारि सोलिदों। नंखायनो जोङो दिनै बे चेक राननाय हाबाफारियाव जोङो बाक्सा, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो सनितपुर आरो नोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो धेमाजि आरो जोंहा गवालपारा विभिन्न जायगानिफ्राय दिनै बे परियालफ्रा चेकखौ लांनो थाखाय आरो नंखायनो दिनै आङो बुंगोन जे जाय दिनै शहीद परियाल दिनै बिथांमोनखौ आं दुखु फोरमायदों। माने जों हानायसिमबो खेबसेयावनो होनो हानांगौमोन। मानोना जोङो दिनै सुक्तियाबो दंखायोमोन 5 लाख करि होनाय। नंखायनो दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार माने नैबे जोंहा सरकार जानायाथ' गासै 8 माल'सो जादों नङा होमबा? बेनि गेजेरजों प्रेसार होनानै गासै 10 कौटि जोंहा 20 लाख थाखा जों मोनबोदोंमोन। बे 10 कौटि 20 लाख थाखाखौ जोङो गासै 204 जननो होदों। नंखायनो दिनै जोङो बेस वाइसआव जोंनि सरकारनि दिनाव हानायसिमबो जोङो होनो थाखाय सेस्था खालामगोन आरो। नंगौ जों दिनै सन्मान होनांगोन। जितु सुक्ति जादों जों शहीद परियालफोरनि जायफोर शहीद जाबाय जायफोर मुंख्लं जाबाय बिथांमोननि थैनि बेसेनावसो दिनै जोङो बे बिटिसि बा जोंनि बे माने बिटिआरआ सुक्ति जादों। नंखायनो जों बिथांखौ सन्मान होनानै बे जोङो बयखौबो जों बुंगोन आरो सिगांबो बुंबाय थादों आरो दाबो बुंगोन आरो दाथ' पावाराव थाबाय। नंखायनो जों बेखौ जोङो होजोबनो थाखाय जों सेस्था खालामगोन आरो जोंसिम हायो। मुंख्लं नखरफोरनि थाखाय जिहेतु नोंथाङा बुंदोंमोन माने 3% साख्रिनि बेबस्था दोननाय जागोन होननानै माबायदि जागोन? नङा बेखौ जोङो एसि मिटिंआव अलरेडि डिसिसन लादों। दिनै जितु सोरजि जादों मुंख्लंफोरनि थाखाय दिनै जितु सोरजि जादों नङा होमबा? बिएसिआनो जा बिटिसिआनो जा आरो बिटिआरआनो जा मोनथाम जितु सुक्ति जादों बर'फोरनि गेजेराव गासिबो मुंख्लंफोरनि थाखाय। नंखायनो दिनै बिथांमोना सुप्रिम सेक्रेटारि जितु खालायबाय बेखौ सन्मान होनानै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जों एसि मिटिंआव डिसिसन लादों। माने 3% मुंख्लं परियालनि थाखाय जोङो मोनसे जोंनि बिटिसिनि सिङाव जि साख्रि ओंखारो बेहाय जों होनो थाखाय अलरेडि बेखौ जों सिद्धान्त लादों आरो बेखौ मोगथाङाव मावफुंनो थाखाय अलरेडि जों थिग थाक खालामगासिनो दङ। जायफोरा दिनै मुंख्लं अनसुंथाइ मोनबाय बिथांमोननिसिम मा साजेसन थागोन सार? आङो बयखौबो खावलायगोन जाहाथे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे नखरफोरा मोजाङै सोलिथों आरो बिथांमोना जितु सासे माने सुप्रिम सेक्रिफाइस खालायनायनि जाहाथे व्यक्ति नङा होमब्ला जाहाथे बे फैसाफोरखौ मोजां बेबहार खालामगोन जाहाथे बेखौ लानानै जों खोनानो मोनो मालाबा बे फैसाखौ लानानै सोरबा बिनि सायाव एसे भाग नागिरलाबायनायखौ जों खोनायो। जाय व्यक्तिया मोननांगौ बे मोनथों आं बेखौ खावलायगोन आरो।